खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 मे सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि हाबा मावफ्लांनो हागौ। बिमाया दुखु मोननांनो हागौ। गाज्रि सान। वृष राशि। नखराव सोरबा जुलि जायालासे थानाय दंब्ला हिन्जाव मोननो हागौ। मोजां सान जागोन। मिथुन राशि। गोब्राब नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन। रंजा खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। मावनो लानाय खामानिया खहा जानो हागौ। गोसोआ दुखु मोनखांनो हागौ। सिंह राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैनो हागौ। कन्या राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंनो हागौ। रंजा खुसियैनो साना बारलांनो हागौ। तुला राशि। खामानिफोरा गोग्लैसोना थानो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। गाज्रि सान। वृश्चिक राशि। गिदिर जाब्रबथायनिफ्राय रैखा मोननो हागौ। आयु गोलाव जागोन। मोजां सान। धनु राशि। थांखिखौ जाफुंहोनायाव नोंथांनि आंगोआनो हेंथा होनो हागौ। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांनो हागौ। मकर राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै मुं गोसारनो हागौ। गोजोन खुसिनि साना बारलांनो हागौ। कुम्भ राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागौ। मोजां सान जागोन। मीन राशि। बरादा जोबोरैनो गाज्रि जानो हागौ। माबा मोनसे जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसारजानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजि, जेनेरेल सार्जन, निउर'सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, निउर'साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।